गिबि गिबियावनो गासैनोसो खुलुमनाय जासिबाय दिनै गेजेर जनाय बैसागो फोरबो आफाद जथायै गासै माहारियारि आफादफोर दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO आबोफ लोगोसे बर' थुनलाइ आफाद लोगोसे धोरोमारि आफाद गासै जथायै दिनैनि बे जि 19थि बैसागो फोरबो आफादखौ जथायै बिसोरनि हेफाजाब खुंनाय जादों दा बेहाय दिनै साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय जादोंमोन दिनै बे जोबथा सान हिसाबै दिनै नै हानजा मोसानायजों लोगोसे सिंगोल्स आइटेमफोर खाम दामनाय सिफुं सुनाय बादायनाय लोगोसे जि सेरजा हुनाय बादायनाय लोगोसे जि मोसानाय बादायनाय बैसागु खुंगुर खुंग्रि लोगोसे हानजा मोसानाय सेंग्रा सिख्ला देमसि मोसानाय लोगोसे जोंनि जि बिहामजोफोरनि मोसानाय लोगोसे सेंग्रा सिख्लाफोरनि जि मोसानाय हानजा मोसानाय बेफोरबायदि बायदि बायदि हाबाफारिफोरखौ लानानै खुंनाय जादों लोगोसे बेनि गेजेरजोंबो जिहेथु गेलेनाय बिथिंखौ लानानै जोङो खारनाय लोगोसे भलिबल गेलेनाय आरो दिरुं बोलायनाय बायदिसिना हाबाफारिखौ लानानै दिनै बेहाय फोरबो आफादा जथायै खुंनाय जादों जोङो बेखौनो सानो जे जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो बेफोरबायदि माखासे बादायलायनायखौ लानानै जोंनि गासै 63 गामिखौ जथायै गेजेर जनाय लानानै दिनै खुंनाय जादों आरो लोगोसे खोब मोनसे हेफाजाब जादों दिनै बयबो गामिनिफ्राय एसे एसे अनसुंथाइ हरनानै दिनै बे हाबाफारिखौ खुंदों आरो लोगोसे जोंनि जि फालांगिफोर लोगोसे फोरोंगिरिफोर बिसोरनि हेफाजाबजों लोगोसे साख्रि मावनायनि जि हेफाजाबजों बिथांमोननि अनसुंथाइ मोननानै दिनैहाय बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों दिनै गेवलां मेलावहाय जोङो जोंनि BKWCनि चिफ मिनिस्टार सार बिथाङा फैगोन दा जों मिथिनायाव बिथाङा माखासे उसुबिदानि थाखाय फैनो गोनां दंमोन जोंनो माखासे उसुबिदानि थाखाय बिथाङा फैनो हाला जायखिजाया बिथांनि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै सुक्लेस्वर गयारि मानगोनां बिथाङा फैगोन जोंनि BKWCनि OSD लोगोसे जोंनि अतुल पेगु बिथाङा जोंना एपइन्टेड स्पिकार हिसाबै थागोन लोगोसे गासै जेसेबांखिनि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि माहारियारि दैदेनगिरि बिथांमोना लोगोसे जोंनि नाम फाबना थानाय जि जोंनि मिसिं हारिनि TMPK चत्रधर बर्मन गासै राभा जों गासैखौबो जों जथायै गासैबो आफादफोरनि जि दैदेनगिरि बिथांमोना जोंनियाव बाहागो लागोन आरो जोंनि हाबाफारिया खोब मोनसे मेहेरगोनां जागोन